Ketar sabajua, ketar sabajua, ketar sabaja. Sadihida Watson, Kipita Watsadida, Subadikridam, Re Sadihida, Issue. Abandon. Sembekadaya reduction, Kipita Wadreshada, Issue. Dine Sandayao, Dine Rubibarao. Vijardan, Diverisada, Divhovat, Gimeno. Deshwada, Bredan. Dine Sandeo, Rubibarao high and then Afaya Somaina Manba Vistuko, Bevuhumba Somaina, Gauni on Nijung Burzung, Natiri the Hidu Busanjung, Gunganang Surdang. Assure. Tatsiri the heavy the watcher, the givam or a deshia. The warden bread. Bahandang, Deko high. Protom Deko high ruby bar dinau. Ampai bibarko ruby bar dinau. Ampai mansiko ruby bar dinau. Ara zonamko ruby bar dinau. Ara jajeng जोनोम जानानै आहार जायो रबिबार दिनाव आरो माइरंखौहाय जोंनि थाखाय सासे आइजोखौ आइजो सिख्लाखौ समायना गोथार सिख्लाखौ जोंनि थाखाय माइरं रुफैयो रबिबारावहाय That's it, the words to the great words then. बेफोर गासैबो जोंनि nature देहियो नांथाबनाय जाजोंनो नांगौ important माने गोनांथार बेखौ जोंनो रबिबार दिनखालि जोंनो बेखौ बोसोन होदों होनदों बेयाव होनदों जे अ नों फिसा David watch the great watch then David watch then David watch ओमफ्राय बेयाव होनदों Nativada. Bawari Bedihan Ze, Myronga sir, echo under Myronga sir, Myronga manchi in them. Issue manchi in them. Manu manchi, that's it, the heavy to watch regret the more the nature reason. Apaya bonding J, the manchiko manchiko and Manu Myrong Banananke. Manu Bananankuang, and the issue, that's it, the heavy to watch reading. दिनै आं माइरंखौ जुनारखौ माइरं बानायनो हायामोन नोंनि थाखाय फिथाइखौ आं माइरं बानायनो हायामोन नोंनि थाखाय आरो जियानो जा प्रकृतिखौ आं नोंनो मानसि बानायनो हायामोन नोंनि थाखाय मानो बे अरायबो गोथारै जोंनि न'आव थायो उसुआव थायो आरोबाव जोंनि देहा बा थथ सोलेर जोंनि उदैयाव बे थायो बिनिखायनो मानसिखौ आं माइरंखौनो माने मानसिखौ आं माइरं बानायनांगौ जादों होनदों इसु माने दाथिरि हि द वोशन माइरंनि गुना मालाबाबो सोलाया होनदों बे मालाबाबो गाज्रि जानो हायानो होनदों माने नोङो बेरेखा सानदों हे आं बेखौ एकदम होथारनोसै बिदि हाया बियो माने निस्थारनि अनगा बेहा जेबो गुन गाज्रि गैया बिनिखायनो जोंनि सोलेरा अरायबो थारखौनो सानथों मोजांखौनो सानथों होननानै मानसिखौनो माइरं बानायनाय जादों इसु मानसिखौ मानो माइरं बानायखो होनबा इसोरनि साबसिन श्रेष्ठसिन समायनासिन अनजाथावसिन गोरबोनि खाथिसिन मानसियानो होनदों इसु Rest the heavy the watch grid the Nawadam, breed the watch diddy, breed the wash. Actually, the heat watch the grid the watch here the new the motion, grid the watch digda, did on the warden. Abanda, Manchikuna and the take a maron, Manu Banaiku Humba, Aran and the Manu, Manchico Maran Jaku Humba, leave the watch rhythm. Nini no ni Oshun Konayao, Nini no ni Mahindu, Bibia, Nung Gajima Babu, Arma, Manu Manchikuna Denkumba, Michigosha. Ningni Ohonkar Akola Mino Zuma Siligan, no Kordang Masiligan, no Kroma Kalangan, Be Ogan Selinayao, Zahatebe, Sirba to did the Numunda Ang, Benunko, Tongso Kalangoman. Issue, Mako, Junarkuna Judin Zagra, Myron Kalamani, Dinumanam Biko, Biniruko, Obanako, Tongso Kalangoman, Ningi Ogan Akojo. Matagi Myron Manu den Kumba, Manchikuno Myron Banana Manu den Kumba, Mije Kikalama be Gubon Akol Gui Kai,
let the word reading आरो बे नोंनि न' उसुं खनायाव अरायबो that you दिनैदों थाबाय थानायलाय बे आखलानो सोलायिखाय आं बेखौ दोननाय जादों होनदों एशु मानो होनबा इसोरा बुंदों otherwise दिरुदि दासिदि the word the green आव उड़ासन इसोरनि टारगेटआनो बेनोमोन होनदों मिथिंगाया हाब्रुजों अखाजों बायलांगोन जिलांगोन शांदों जिलांगोन न'चिरि देहिदो जियानो जा लेबिदो वादो मानसिखौ नाथाय आं बिनि खेत्रआवहाय बायथों नों जिथों नों एदा वाटसो बायलांथों नों ओमफ्राय दैथों नों होननानै आं सोरजियाखै होनदों आं सोरजियाखै जानबुसे गेदेरिया हुइसान जेसेबां आंनि टारगेट सृष्टि खालामनायनि बे गासिबो सृष्टि खालामनायनि टारगेटआनो जाबाय मोजां जाथों होननानैसो आं नों मनुष्यखौ एदा वाटसो महर होदों आरो सृष्टि खालामदों बेखौ बुंदों गोथार साफाजुआ बेनसाते हेदा वाटसि गिरिमा आवर गैख्रासि दुगुरिने बेबामाव आथिउदरिदों एदा वाटस बेयाव होनदों नों इनोवेसिदो मोनसे फिथाइयानो बिफाङाव थाबा गोमोन जाबा एम्फौ जायो नाथाय दिनै नोङो नावथिदों नों नोंखौ नायसिया गोथां जादों नों इनोवेस थाबायदों नों जादों लोंदों मानसि इनोवेस सुग्रोदों नों बे समाव नाजिरो दुहिदो वासेदो जेरै सोलिनांगौ सोलिबाय थानायाव नोंखौ एम्फौ जादों नामा सोरबा होनदों नोंखौ एम्फौ जादों नामा सोरबा बिनिखायनो होनदों जे फिथाइ सामथाइनिफ्राय श्रेष्ठसिन आं नोंखौ बानायदों बिफांनिफ्राय श्रेष्ठसिन आं नोंखौ बानायदों दैमानिफ्राय श्रेष्ठसिन आं नोंखौ बानायदों आंनिफ्राय साबसिन सृष्टिनि आरो सबसे माने जेसेबां श्रेष्ठआ नोंनो जादों मानसिखौ बुंदों गोथार इसोर आफा जुवा दाचिरि de evaluation get every time the rubam gina watch the grida iwadadan आरो बेयाव बुंबावदों दिनैहाय आइ महामाया बे सैथो जुगनि बाथि गुरु मानो जाखो मानो होनबा बे बुहुमाव बे बलिदान होदों होनदों बे बुहुमाव मानसिनि थाखाय बे बलिदान होदों बे मा गावनि रूपखौ लायालाबासिनो बियो सहायनो थाखाय बे माइरं रूपखौ थानायनि थाखाय होनदों माइरं रूपखौ थानायनि थाखाय आरो माइरं रूपनि बिबांखौ बे नेचुरेल बे बुहुमाव जुगे जुगे बियो बे दायित्वखौ पालन खालामनायनि थाखाय बेखौ बुंदों गोथार ईश्वर आफा जुवा दाचिरि the heaven ocean जों मागोखौ मानो बाहायो ईश्वर जों मागोखौ मानो बाहायो आइ माइनावा बुंदों जेला आं मानसि रूपनि मोनसेखौ आं खोमाखाबाय आफा नों आंनि रूपखौ जेसेबां हागौ नों हो बेखौ बुंदों एखायनो बिनि रूपै जोङो गोबांसो बुस्थु बानायनानै जों जानो हायो होनदों बेबा लेट्स the heaven आरो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ इसोरा बाइक होआबा जों रोंनाय नङामोन ईश्वर दा गोथार साफा जिउआ बेखौनो होनदों जे दाचिरि the head wash the गिदाम बेयाव गासिबो फैनाय माने जाय गुन दं जाय बाहायजादों बे इसोरनि मोनफ्रोमबोआ इसोरनि बाइकखौ जों सोलिदों गोथार साफा जिउआ तो रिक्सा the head wash the रिना वानन ब्रिग्रायोशिदो रिदन जों मानसिया होनदों खोमाजों खोनायाखैब्लाबो एदा वाशिदि ग्रिदो जोंखौ इसोरा गावनि आत्माजों गावनि सायाजों गावनि देहाजों गावनि हांजों जोंखौ होनायलाय दा चिरि the head wash रिदन जों बेफोर आखलखौ रोंखायोखा होनदों गोथार साफा जिउआ तो लोंखानायजों लोगोसे दा चिरि the head बेयाव जोंहा बे गिरिवार ऋषिजों बे इसोर होनाय आखलखौ रोंखानानै उत्पन्न आखलजों जोंनि बे रोंखानाय आखलखौ जों खोबो होनदों खोबो बे चिरि the head जोंहा बे मानसि व्यक्ति आखलाव बे जोंहा दाय होनदों गोथार साफा जिउआ दाचिरि the head watchar the divina watching gidi richa durgam breathe washidi Shivo the nawa breathe that amba mahandang netia dari education gibe the watcha mansia mansini selerni mohor baidie judi akol maulangganda to gasibe isini srishtiya gabaw gawne mohora gabagaw ne akol solisiganda hande Eshu pensa the head washadan everyone to suffer the reason to behind the sapano gurua
बे सप्तासेनि गुनखौ मोननो थाखाय ध्यान आरो गुन मोननो थाखाय मा ध्यान आरो तपस्या थादोंमोन होनदों थानांगौबो जादोंमोन आरो थादोंमोनबो होनदों थादोंमोनबो होनदों गोथार सबाजुआ तो रिक्सनि हेबेद वाश्य गरना और दिशो गुवेदों आमबाहाने बे सप्तासेनि बारायावहाय मोदाया जि मजबुरि दङमोन गासिबो दिनाव गासिबो बारायाव तो बिनि थाखायनो साफ्रामबो गुरुआ फुरायै मावफुङा लाबासिनो माने आद्रायै मावनानै थांनांगौ जादोंमोन होनदों Eshu. Sabi hida watch the green and what happened over wash the river. Bina wash tutet. Beawundam. Zudi hindam. Madaini kela madaini zudi sal nungamanbla. Madaini utpono gayamanbla. Seti theramana jang bachi gun komuna hagomananda. Eshu obla jang ha. Dachiri the hida watch the gida. Dusha basani manchi jang zagomananda. गोथार सबाजुआ 200 बोसोरनि मानसिजों जागौमोन सेथि धोरोमाव जुदि जों बाथा गुनखौ जोङो मोनोमोनब्ला बाथौनि गुनखौ मोनोमोनब्ला जोङो 200 बोसोरनि बैसोनि मानसि जागौमोन बेखौ बुंदों गोथार सबाजुआ अब्ला बेयाव होनदों जोंहा बैसो खमायनायाबो होनदों जोंहा बैसो खमायनायाबो सप्तानि जा दिन दङ बेयाव पापजों बुंफबनायलाय जोंनि गासिबो इनडाइरेक्टलि ग्रेट वान अब्लिसन जुदि फिथाइ थाइसेयानो एम्फौ जाबायब्ला नों फिसा साव मोनाखै नों गोथारै दं नों इसोरनि बोर नों आरो प्रकृतिनि बोर नोंनाव एम्फौ जायाखै बेनो होनदों Eshu. That's it. The head of wash the game. Then could just so meta and the Judy Pitaya Umpuza by Blasha. The chiri the hero Russian Sunday is in a bike and Sigaji Peleng Zabai Hernandez. Gatar Sapajua. Mana na hendang isiraje. Let's say the day semanang thau beyond them. Ang Sristia and the isiraje. Semanang thau beyond Sristia je. Gaman pitaya umpujade. Eshu mana hendang dia that chiru the him. Ang batrako be batrako ang mana bundige. Prothom ang pitayko serjina impai binipai. Paparo tuineko sunetakai. Ang manse anjat naileo pe peleng jadeng. Binikaino be that chiru the he be perga sib daya be songsara umpuwa jajabahinde. Gatar sapajua. Sakshi dere head wash to agree the knee fashion gimenova. Zungajungi megonjung no yaje taigumana umpujabai. To next angni majeng ang be buhumau angni najeng ang be buhumau nuye umpujabai. Gatar sapajua manana pap jabai. Eshu. That you the buri down or raise the good ratio, Buridana. With the Wadra, Biden. Then hiding that you're the Hivido version, give it up. Evido words the simple name German by Munchimenselo. Tojinga, a teacher the higher the rivam, Kodroshada, Mongol Barney, Fajishibam Baraya. Jisbang baraya that she did he with the word ration. Be barani soptaya be Jukni naranata dongandem. Eshu Jukni the bagao hava fari kamani naranata dong manhandem. Subse grata soptani baraya jabai budbar. Eshu budbar. Be budbar ko hai mansini mitingani ishurni फोथायनायनि आत्मानि बिनि थाखाय दोनदोंमोन होनदों सोलिनो थाखाय गोथार सफजिवा तो रिक्सा दि हि दि वर्स द ग्रीबदा गासिबो बारायाव साख्रि रुदे मोनसे ग्रहखौनो होनबाय जों दे मानसियाव मोनफ्रोमबो बारायाव मोनसे ग्रह बायदियैनो गोरा दं गुरै दं गासिबो देखसुवत बेपिदाया दं होनदों बे गुना तो Natsiri dek Samdrup dirsia berurdan dek ruwashda. Sombarnifai Mongolbarnifai jajageden. To जोङो लेपिटो वा सप्तासेनि बारायावहाय गोरा दं गोसा दं ग्रह दं इना प्रष्ट ग्रिनाय बिदु वाच जोबोद से गिलु बालं ग्रह दं होनदों
ग्रहखौनो होनबाय जों दे दाय दं गोथार सोरबा जिउआथ' जों नेक्स्ट सातेरि देवा सिदिगिरि समबारनिफ्राय जोङो समबारखौ दोनथ'ना मंगलबारनिफ्राय जे दाचुर द गिबिसिम दाचुर दिकि द बारायाथ' जोंहा समबारानो जायो थ' होनबाय जे समबारनिसिम बाराय समबार बारायनिसिम जे इसोरा मोनसे मोनसे बायखो सृष्टिजों बायखो होनाय गुनजों होयै होयै मोनफा बाराय मोनसे बायखो मोनसे बाराय मोनसे सृष्टि मोनसे बाराय मोनसे गुन मोनसे बाराय मोनसे कर्म मोनसे बाराय मोनसे गोथां बे जोंनि 7था दिनाव जोंनो होदों बेफोर गासिबो बे बुहुमनि बे 7था दिनावहाय जोंहा बे बुहुम मोनसे जादों थ' बे मोनसे जानाय दिननि बे 7था गुन 7था बारायाव गोबांसो जोंहा बेयाव बिराद गिदिर जोंहा मोनसे दाय जाबोदों ओमफ्राय नोंसोरनो जे मोननैनिफ्राय मोनसे होदों जेरै नोंसोरो होनगोन दिनै मोनसे जेनेबा बे मोनसेखौनो जों बेनो मोनो होमबा नोङो दों दिनैहाय जास्ट एग्जाम्पोलाव मुलिखौ नोङो खर' सादों उदै सादों ग्रिसा गिदिर देवब्राय देवासोदा बे जोंहा मोनसे बिदि जों बुङोबा जों मुलि मोनो हामनायनि थाखाय थ' जोंहा आत्मानि मुलिया बे एसु जोंहा देहानि मुलिया जाबाय देहानि मुलिया जोंहा डाक्टारनाव थांबा मोनो जोंहा थ' जोंनि आत्मानि मुलि हामनांगौ आत्माया फोसाब जानांगौ आत्माया सुद्ध जानांगौ ओमफ्राय बेफोर गासिबो मुलिया आत्मानि मुलि बियो जायनिखौ जोंनोहाय जोंहा बिदि आखल दं जोंहा बिदि जायो नै बिदि दाय दं नै बिदि जोंहा दाय जाबोनाय दं ओमफ्राय नेचुरेलि खेदु वाच आरो जोंहा बेयाव खेमा होनायबो खेमा बिनायबो दं बे नेमा येशु बे नेमा जोंहा खेमा बिनायबो दं आरो जोंहा आत्मानि गुन सोनायबो दं आरो जोंहा आत्मा फोसाबनायनिबो दं आरो जोंहा मा दा चिरु दिहिदे आरो बे जे आत्माया जोंहा इसोरखौ मोननायनि सिजिलाव थाङो जोंखौ धैर्ययै दोनो बे नेमफोरा जोंहा गोथार सोरबा जिउआ थ' रिक्सा दिहिदे वाशदो जों मालाबाबो आत्मानि मुलिखौ जों मोनाखैमोन मोनब्रै जुगाव येशु दे गोथार सोरबा जिउआ दे बेयाव बुंदों जे जों सोलायनाय मुलिखौ जों मोनबाय नाथाय आत्मानि मुलिखौ जों मालाबाबो मोनाखैमोन मोनब्रै जुगाव होनदों मोनब्रै जुगाव बे मोनब्रै जुगावहाय आत्मा मुलिखौ जों मानो मोनाखै That you know the heaven बेयाव होनदों जे मोनब्रै जुगाव आत्मा मुलिखौ जों बिनि थाखायनो मोनाखै जे कि बै मोनब्रै जुगाव महा आइ गुरुआ संसार बेङाखैमोन आरो बे मोनब्रै जुगावहाय आइ महा संसार बेङियाव मोनियाव थ' दिनैहाय जों मानो मोनखो बे नेमखौ आत्मानि मुलिखौ आत्मानि नेमखौ थ' रिक्सा दे हिविद वाशन बेयाव होनदों जे बे संसारखौ होनदों बे संसारखौ आइ माहाया गासिबो फिलिंस गोदै गोखा गासिबो बेनो होनाय बे जा 108 खौथि गुनखौ बे होदों गुनखौ सृष्टियाव बे संसारनि साफ्रोमनोबो दा चिरु दे हिविद वाशन आरो बे गुना आइ माहानियाव थानायलाय दिनै आइ माहाया बे संसारखौ बेंगोनलाय बिनिखायनो बे मुलिया बेनावसो दं होनदों आयशु दे गोथार साफाजिवा सानबेसे दे हरे दा चियाके दा नेरो दा वाशन बेयाव होनदों साफ्रोमबो गुरुआबो बेनो सोरबा देहानि थाखाय फैदों सोरबा खान्थिनि थाखाय फैदों सोरबा जोंनि थांना थानांगौ सोलोंहोनो फैदों एनावास्टेकिरि दे वाशदा आरो जोङो आइडियासदा जों माबायदि जानांगौ फोरोंनो फैदों मिथिसादेरि हिबदा बे गासिबो ओमफ्राय आरो होनदों जे जों मानसि जानानै माबायदि जानानै थांनानै सोलिनांगौ आरो जों सोलिनानै इसोरसिम मोनहैनांगौ बेफोरखौ गासिबो फोरोंग्रा साफा गुरु फैदों बे संसाराव आरो बे साफा गुरु फैनायनि हुदाया धोरोमाव थालांदों यसु धोरोमाव थालांदों थ' रिक्सा दे हिबेद वासि गदारि आदामोशन नाथाय बेजोंनो खेंस्लायै बुंदों होनदों नाथाय बेजोंनो खेंस्लायै बुंदों नों बिदि लेफेसुआ द निर द वाशन साफ्रोमबो गुरुआ खेंस्लायै बेखौनो बुंदों दि सोलेरखौ
आत्मानि मुलिजों नङा सोलेरखौ होनदों जे नों बिदि मावोबा बिदि सैथो थांगोन नों बिदि खालामो बिदि थांगोन नों एरिखौ मावनाङा एरिखौ मावनाङा बे हुदाखौ जोंखौ एसेबाबो गुरुफोरा खिन्थालांदों दिनैहाय जोंहा एकदम मजबुतै जाथारनांगौ that you already बे थार जाथारनांगौ बिदि नङा बिदिजोंसो मोजां जासिगोन बिदि नङा बिदि खालामबासो मानसिया श्रेष्ठ जासिगोन बे मोनब्रै जुगावहाय साफ्रोमबो गुरुआ सायख'खाबाय जे जों माबोरै मोजां जायो एसु मोनब्रै गुरु साब्रै गुरुआ मोनब्रै जुगावहाय सायख'खाबाय जे जों माबोरैबो मोजां जायो आरो सायख'खाबाय 33 कोटिनि गाबख'नायाव इसोर आफाया सायख'बाय जे जों माबोरै मोजां जागोन मानसिया गोथार साफाजिवा मानो होनबा मानसिया गाज्रिब्ला पृथिबिया ध्वंस जागोन बे मिथिगौ इसोरा मानसिया दिनै सैथो जायोबा बे आफा इसोरनि पृथिबि संसारा थांना थागोन बेखौ मिथिगौ इसोरा गोथार साफाजिवा तो that's it him our children खर' हमजोब्बाय गासिबो 33 कोटि इसोरनि सोरजिनाय गुरुफोरा खर' हमबाय इसोराबो खर' हमबाय that you wasn't सिम्पल बिनि थाखाय नाथाय थेवबो तो गुदिखौ नागिरनांबाय जे माबोरै मोजां जागोन मानसिया बे संसाराव एसु आरोबाव बे संसारखौ फोथांफिननो थाखाय मा खालामनांगौ बेखौ सावरायबाय बे सावरायनाया जाहैदों जेला देव देवियाव आं गिबि आगान होदों देव देवी आरो 33 कोटि मुक्ति लानानै जे मा खालामबा बे बुहुमा आरोबाव गिबि सृष्टि जाफिनगोन गिबि आरो सोरजिनाय आफा सोरजिनाय बायदि जाफिनगोन बेखौ सावरायबाय सावरायनानै जा बायदि दाचुर हिबोदा बै दिननिसिम जों दासिमबो बे सोर सावरायनाय गुनखौहाय बिसोर सावरायनाय गुनखौ संसारा मोजां जाथावना आरो सृष्टि जाफिननाय बायदियै नैबे गासैबो जों इसोर मोननायनिफ्राय जों मोनफा मोनफा हाबाफारि मोनफा मोनफा इसोरनि थिननाय खामानिखौ जों मावबोबाय एसु दाचुर हिबोदों गिबियाव मा मावखो होनदों गिबियाव मावदों फुजा होनायखौ मानसिखौ सुद्रायदों देबदेबि समाव एसु जेला आङो शिबांनि खाथियाव दङमोन दा चुरिदिहि बे खर'बो सोमावामोन ओरैबायदि बोराबनानै दंमोन मानसिजों नाथाय हिदवासिन आं मिथिया जे आंनाव सोर दं ना मोदाय दं ना शिब दं ना सोर दं नाथाय आंजों रावबो गैयामोन मानो रावबो गैया दा चुरदा आंनि देहाया रावनिबो नंखाया ना शिबनि ना देबदेबिनि ना पार्बतीनि ना सोरनिबानो रावनिबो आंनि देहाया रावनिबो नंखाया एखायनो आंनि देहायाव रावबो राव हाबनोबो हाखायाखै हाबाखै होनदों नाथाय होनदों दा चिरि हिबोरेसन जेला बिसोर सावरायो जुथुमायो बे संसारखौ सोलायनो थाखाय आरो देचिउरि इसोरनि साननाय मथेबो सृष्टि खालामफिनो जेला सावलायो अबा मोदाया खोनायो मोदाया मिथियो बे थाखोमानो हायि जेबो गैया मोनसे जायगानि अनगा गोथार साफाजिवाथ' नोंसोरो देहिदो जेब्ला खोनायो अब्ला बे आंखौ गोबारैनो बे आंखौ सेनो नाजायो एसु सेनो नाजायो बे सेनाय रेक्स वार्डन गोबांसो जाबोबाय होनदों गोबांसो जाबोबाय बिनि सेलायनायाव थ' रिक्सा देहिबिदो वासिदों जोंहा बेनो जे दिनै इसिमखौ मानो फैखो जों एसेबां गिदिर खामानियाव फैबाय जों फैयै बिबारखौ फोथारनानै बिलाइखौ फोथारनानै दंफांखौ फोथारनानै आन्दाजटेड फिथाइसिम फोथारनानै फिथाइसिमा मा फिथाइबा जोंनि नैबे सप्तानि मा होनो फिथाइ जोङो फिथाइ बयबो मानसिया माबा मोनसे हाबाफारि मावोबा फिथाइ नांगौ जोंनो मोनसे बान्था गोथार साफाजिवा so break the hearts to the right nation give it a watcher ama gibi bizirnaयावनो मानसिनि अहंकारखौ नायनानै गिबि बिजिरनायाव मानि थाखाय अहंकार जाखो मानसिया दा चुवरदि बा मानि थाखाय अहंकार जाखो नायोब्ला जिबौ फिथिगम जिबौनि बांसिनानो मानो होनबा मानसिनि प्रथमाव मानसिनि आखलखौ जिबौ फिथिगम बायदि नुदों होनदों इसोरा तो दाचिर द हेव द ओशन आरो मा होनदों गिबियाव मानि फाय रुजुदों बे मोदाया सोर जाथिखौ सोर भाषाखौ सोर ड्रेस गानग्राखौ माने अनेकथा दं बे समाव बे संसाराव गाबागाव ड्रेसनि भाषा आरो गाबागावनि कालचार एसो तो मा ड्रेसनि गाननायनि कालचारनि धोरोमाव
अबेयाव रोदा सुनानै दं मोदाया बेखौ नागिरबाय गिबि बेखौ नागिरबाय naturally he would worship ground that water river होमबा नागिरबाय नागिरनायनि उनावहाय बाथौ गुदियाव मोनो आइसु बाथौ गुदियाव मोनो बाथौ गुदिनिफ्राय बाथौ गुदिनि मानो होनबा बाथौ गुदिखौ मानो आं बुंखो प्रथम ध्यान संसारावहाय मानसिखौ जोथोन लाबोनाया मन्दबा बाथौ आरो बे बुहुमाव प्रथम दंफां सृष्टि खालामनाया सिजौ आरो गिबि बे सिजौआव माने शिवा गल खालामनानै मन्दप बायदि खालामना बेयाव ध्यान थाजेनो बे ध्यान थाजेननायावहाय मोदाया बेयाव प्रथमनो मोदाय होजेनो माने मानसिनि दारैनो बे मन्दपाव मोदाय होजेननाय जायो बेखायनो गिबियावनो रोदाया बिनिफ्राय फैदों थ' बेखौ सुस्रांग्रोनांगौ फार्स्ट इसु naturally he would worship ground rhythm इनि उनावहाय बेथ' बे जाबाय आरोबाव मानसिया माजों अहंखार जाखो बेखौ बिजिरबावबाय तो बिजिरनानै naturally degradation मानसिया गोसो सोलायदों आखल सोलायदों दिनैहाय इसोरनि बिद्दा होबाबो बेखौ लायाखै मानि थाखाय जाखो बियो बेखौ नागिरनायाव जोंहा प्रथमाव गिबि दायानो जाबाय फुजिनाय फोथायनाय बे फुजिनाय फोथायनायजों जोंहा आखला सोलायदों इसु सोलायखायो थार इसोरखौ मोनोबाबो बे मानसिया सोलायो मोदाय सिबिबाबो बे महर आरो आखला बे सोलायखायो गोथार साफा जिउआ नों ओरैबाबो नाय दिनै इसोरखौ मोननानै इसोर मोननाय फिसाफोरा साफ्रामबो नाय बोलि होग्रा मानसिया माबायदि जायो मेगन गोजा गोजा बोरैबा खोमसि खोमसि एनावस्ट रागा रागा अमानवास आरो दंबावो बेहा गोबांसिन मडेल ओमफ्राय सादा मानसिखौ माने एसेबाबो सोरां बेजों नोंजों माने रायलायनो गिनाय नङा बियो एसेबाबो सिथाबगोन नों गासिबो मानसिनि गेजेराव नोंनाव माबा मोनसे सोंनांगौबा नोंनो थं सांनानै सोंहैफ्रांगोन बियो बे नोंनि बिद्दाया बोयो नोंखौ इसु थ' naturally he would worship अबा जोंनि आखला जोंनि फुजिनायजों जोंना naturally he would जोंनि नेचारा नेबाव एसे सोलायदों Maybe the words आरो मा हाबदों बे जुदों मा हाबनानै दं बे मा हाबनायखौ जों मोनबाने वर्ड्स फार्स्टआवहाय मा हाबदों बेखौ नुबावाखैसो नेचुरेल दिमायाव आरो मोशन मोनफा मोनफा सोलायनायजों मोनफा मोनफा उद्धार खालामनायजों मोनफा मोनफा मुक्ति खालामनायजों मोनफा मोनफा नुजाबोदों बे मोनफा मोनफा नुजानायजोंनो जों बेफोर गासिबो नुजानायखौ जों मावलांगासिनो दासिमबो इसु तो गासिबो मावनायजों लोगोसे जोंनि फोथायनाय फुजिनायजों जों जे सेन्स जायो नेचुरेल बेखौबो इसोरा फोसाबबाय जोंखौ बिनिखायनो बे फोसाबनायानो जाबाय जों दिनै फुजिनाङा बे बादाखौ होबाय इसु जों डाइरेक्ट इसोर बुंनायावबो नङा दिनै फुजि जाग्रायानो जोंखौ बादा होगोन डाइरेक्ट जों इसोरखौ मिथियाखै सिनायाखैबोमोन मावदोंसो मावदोंहाय नाथाय जोंखौ सोर दैदेन जों बेखौबो हमनो हायाखैमोन इसु गिबियाव नेचुरेलि बे हमनानै दङमोन सोरबा हमदों शिब हमदों देबदिब हमदों नाथाय जों रिक्सावर रिजन जोंहा पावारा बेबो जे जोङो जेसेबां मावबोगोन बे पावारा जेसेबां मावबोगोन बे जोबगोन गोदान मोनगोन अब्लासो जों सिनायनानै थांबाय थागोन जों दिनै सिर्फ इसोरसिम सिनायदों दा जों सिर्फ इसोरसिम सिनायदों नैबे सप्ता उद्धार खालामनायाव जों इसोरखौल'सो सिनायबावदों दासिमबो आरो जोंहा गोबांसो सिनायबावनो दं जोंनि आगाना गोबांसो सिनायबावनो दं आरो जोंनि दिना गोबांसो आरो जोंहा मिथिनांगौ दं इसु जों बिसिमखौनो जों मावबोनानै दिनै इसोरसिम आरो सप्तासिम आरो फिथाइसिम आरो बिलाइसिम बिफांसिम जों बेखौ सिनायबाय इसु मावनायखायसो सिनायदों मावामोनबाथ' जों सिनायनाय नङामोन इसु तो रेक्साते हेबेद वाशिंग ग्रेदावर रिदम एबेद वाशिंग बेखौनो बुंदों जे नेचुरेलि हेबेद वाशिंग ग्रेदांत गोथार साफा जिउआ अबान्डन सदी हिद वास्ट ग्रेदां जोंना बेयावबो मोनसे हुदा दं बेयाव मोनसे हुदा दं जोंना खेमा होनोबा आथिं हमबा खेमा होननाय जाया बियो इसु जोंहा हुदा दं गासिबो हुदा दङ जोंनि खुलुमनाया सोरनि जायो बैखौ खुलुमबा मा जायो बेयाव मिथिंगा जोंना बा थुथुनि सोलेराव बा थुथुनि खुलुमनाय दं गावबागाव दं इसु
एसु जोङो जे खेमा होननानै नोङो सोरनिबा आथिं हब्बा बे खेमा जाया खेमा होनोब्ला खोमा हमागौ माने बे खेमा होनायनि बे बाथ्रा फैया होनदों खोमा हमनाय माने खोमा हमागौ माने खेमा बिनाय जाया बेखौ बुंदों बे जाहैबाय इसोरनि हुदा बे जाहैबाय प्रकृतिनि हुदा जों बे प्रकृतिनि हुदा जोंनो गासिबो प्रकृतिसो नाथाय गावनि हुदाखौ जों जेबो मिथिया जों जा मावो बे उल्था फोरोंनाय जों जेबा जोंनि गुन बेखौ जों रोंबावाखै दाबो जों बेखौ रोंबावाखै बेखौ जुदि गासिबो रोंगोन जों श्रेष्ठ मानसि जागोन जों मानो दिनै लोरबां जों मानो दिनै गाज्रियाव थाब खारो जोंनि आसलि हुदाया जोंनाव गैया इसोरा फोरोंनाय हुदाया जोंनाव गैया उत्पन्न हुदाया जोंनाव बारा दङ बे उत्पन्न हुदा थानायखायनो जोंहा दुखुआ बारा मोनो एसु आरो बे उत्पन्न हुदा थानायखायनो दिनै जोंखौ इसोरा सुस्रांनो फैदों आरो बे उत्पन्न हुदाखौनो साफ्रोमबो गुरुआ जोंनिफ्राय बोखानो फैदोंमोन नाथाय जोङो हगारा बेखौ एसु मानोना जोंखौ हुदा खालामबाय मोदाया हुदा खालामबाय गावजों उत्पन्न जों सोलिनो थाखाय हुदा खालामबाय गावनि नेचार एकदम थार हुदाखौ सोलोंनो जोंहा एसे खस्थ' मोनो जाहैदों गोथार सोरबो जिउआ नाथाय बेखौनो होनो दे success of the heavy the watch the greed the now what the rhythm the watch the दिनै सप्ताखौबो फोथारनानै नोंखौ मोजां खालामनांथारगौआ बे थारखा मानो होनबा बे लास्ट जुग आरोबाव नों मोनफिना दे नों सुद्रायबाय थानो दा चेरि दे हेभ द वर्शन मोनब्रै जुगावनो साफ्रोमबो गुरुआ होनदों दे नेबाय थाथ' इसोरा फैगोन सानसे साफ्रोमबो बुंलांदों जे फैगोन आं सोदोबखौ मिथियो दा सोर आं सोदोबा इसोरनि सोदोब आफा इसोरनि सोदोब आं गावनि नालाय बियो आंनि होनबा बे गावनि बुहुमानो गावनि नालाय बे आं होनना बुंदों एसु बेखायनो दा चिरि दे हेड वाच बे सप्ताखौ फोसाबनायनि उनाव दा चिरि दे हिबिट आवार शिद मानो होनबा बे संसारा जाखानांगोन नोंबो सुद्ध जानांगौ जाथारनांगौ होनना बुंदों बियो मा होनदों बे दा चिरि नोंसिनि हुदाफोरा माने जाबाय जायाबो गैला बेबायदि जोंनि हुदा मानसिना नाथाय बिदि नङा इसोरनि बोसोनाव इसोरा होनदों जाथारनांगौ नों गोथार सोरबा जिउआ दा चिरि द हायर रुसन बि द वार्डार बिथादों नङाब्ला होनदों मोनब्रै जुगनि जों इसोरखौ नेनाया थैथाब जों फुजिनाया बे ओरैनोसो थांगोन दे मानसिदो गोथार सोरबा जिउआ Material the Harvard touch the duri in a version बेयाव बुंबावदों दे संसारनि साफ्रोमबो मानसिया इसोरखौ मोननांगौआ दा चिरि दे हिबिन बिजिरगोन नागिरगोन सायख'गोन आन्ने बे दा वाच जेरैखि खालामा होनदों इसोरा जेरैखि खालामा दा चिरि दे हिब खालि नोंसोर आंखौल' मोनो होनदों इसोरा जेरैखि खालामा खालि नोंसोर आंखौल' मोन होनदों इसोरा मानो होनबा रावखौबो लस जाजानो लेट द वर्ल्ड लस दा जाथों बेखौ सानदों इसोरा गोथार सोरबा जिउआ दा चिरि दे हिबि द वार्सन गादेब्रि दा वार्ड रिदान बे द वाशिदि इसु आरो होनदों जे इसोरा जेसेबां गुरुफोरा साफ्रामबो मानो होनबा सैथो आवगोलनि समाव सैथोआ दावगानो बिराद गोब्राब जायोमोन नाथाय इसोरा बे खेबाव होनदों जोबोदसे गोरलैयै होनदों जोबोदसे गोरलैयै सैथो जागोन जोबोदसे गोरलैयै फोसाबगोन जोबोदसे गोरलैयै अनावश्य देग्रिनो गावनि व्यक्ति जिबनाव इसोर मोननायाखौ आं बेखौ बुङा गोरलै ना गोरा बे गावनि सायावसो सोनारो बियो नाथाय बोथोरा बुंदों जोबोदसे गोरलैयैसो खालामगोन होनदों मानो होनबा गोदोनि दिनावहाय सैथो मोनसेखौ जुदि गायसनोबा ओरैबायदि अरजोंनो मोनदों मानो मोदाया बेयाव जोबोदसे पावारफुलखाय माने जेननायखौ लाथारा बियो नाथाय बे खेबावहाय नाचिरु दहेदाना वासन जेबो बियो दे सोरखौबा लानानैहाय बाहायगोन बिदि जेबो बुस्थु गैला बेजों खाथियाव बिनि खाथियाव जेबोनो गैला जे बेखौ सिगिनानै आं बेखौ खालामनो होननाय बिनि खाथियाव जेबो गैयिखाय थ' एसेबां खाथ्राया जानाय नङा नाथाय मानसिजों मानसि एसे थरखायाथ' दङ नाथाय बोथोरनि गेजेरजों जे गिलु बालु जागोन बे मालाबाबो जाया होनदों गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु एसु that's what the Devradan Dorisha